Hello लोगोफोर गिबि-गिबियाव नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव फिन खेनसेयाव बरायफिननाय थाबाय ओमफ्रायो बयबो दुर्गा फुजानि नामाव हेपि बेदर जागोन ना जाया? जायो बेसे बुरजा जागोन ओमफ्राय? एसे बुरजा मेलालाय बेरायगोन ना बेराया? मा? मेला बेरायगोन ना बेराया? बेरायो ओमफ्राय नों मा गारिनि नाम मोनथियोमोनलाय? Lamborghini, Bugatti, Thar, Rolls Royce, BMW. ओमफ्रायो सबसे दामि गारिया मामोनलाय? सबसे दामि खारा? सबसे दामि खारा Rolls Royce, BMW, Thar. ओमफ्राय नों माखौ लागौमोनलाय? मा कारखौ लागोन नोङो? थारखौसो लागोन। दे होमबालाय। तो गाइस जोंना नै सावग्राया पुरा रेडिखा बहायजोबखानायसो। ओमफ्राय इथाखौहाय माबानि थाखाय होबाय आरो बार हाबैनि थाखाय थुम जानायनि थाब मोननायनि नेनो बायोना नङाबा। रेडि जोब गासिबो रेडि दंखायो बानलुबो दङ हालदै संख्रि जिरा नैहाय नै मडिफाइ खालामगासिनो थालिर बिलाइयावसो लगायनांगौलै एसे गोथाव जायो। बेदर जाग्राफ्रा पुरा रेडि नेनानै दंजोबो नै लाजि बावलायबावबायसो। नों गिदिर जाबा मा जानो नागिरदोंमोनलाय? अफिसारथ' अफिसार मा अफिसार जागोन नोङो? जोंना रेडि जाबाय नै गोबाव नेनांसिगोनसो ओमफ्राय टाइमा। बेदर बायनो हायालै जोंहा नै बेदरखौनो एसेल' लाबोनो मोनदों गथाबो बायनो हायाना। जोंना नैबे मोननैया खामग्रोबाय बोरै जाखो जाग्रोनांसिगोन बे मोननैखौ समान मोनजानाय नंला। जोंना नै हाजेनबाय हानानै लगायनोसै। जाय हांनाय गोथाव मोनो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामहरबानो जाबाय। तो लगायनोसै जानोसै। लोगोफोरा आंखौ मा भिडिअ खालामजानो लुगैयो बेखौबो कमेन्ट खालामहरबानो जाबाय। जेसेबांखिनि आंनि भिउवार्स दङ बिसोरो कमेन्ट खालामजोब आरो नैबे भिडिअनि गेजेरजों। लोगोफोर नैबे अरखौ आं नोंथांमोननो दांनानै देखायनो दे। नै माने अर सालायाव बारा हिट जाया नै दांनो हायो।